बानलु कबि बिथांमोना मालाय बाजार थांलाय नाङा दानि बिमाया एकदम टेनसनाव माने ओइनो आयो Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. तो लोगोफोर जों दा थांनो ओंखारदों क'क्राझार. Say hello. Aris, Ashwinna एकदम मेट्रिक एग्जाम सोलिगासिनो दं. दिनै जों दा बेखौ दिनै थांगासिनो दङ. लोगोसे हाबाबो दङ क'क्राझाराव. हाबाबो जाहैगोन. लोगोसे आश्विनखौबो ड्रप खालाम दोनना फैगोन. गाबोन मा दङ आश्विन? मेथ्स. बाखि एग्जामफोरा माबायदि जादों? थिगानो थांजोबदो. मोजाङानो दिनै फैजोबदो. मोजां जादोंना? पार्टि मोनजागोन ना मोनजाया जोङो? मोनजागोन माने मोनजाया जोङो. पार्टि मोनजागोन. अके. थ' लोगोफोर ओमफ्राय दिनै आरो बेनिफ्राय क'क्राझारनिफ्राय आरो गुवाहाटियाव थांगोन. एसे हेक्टिक आरो दिनै. ओमफ्रायनो शिबमा उन्दुनो ओंखारबायनो. हेल' थ' दा थांगासिनो दङ क'क्राझाराव. थ' दिनैनि भिडिअ'आ बेनि बागैनो जागोन. ओमफ्राय माने मिस्टारनि काजिन सिस्टारनि दिनै आथिमंगल एक्सुवेलि हाबाया जालांबाय. थ' आथिमंगल जानो थांगासिनो दङ. थ' भिडिअ'आ बेनो जागोन. अननानै नायलांबाय थादो. एरिया जा मोजांथार नाय. ट्रिज गायनांगौ बेनिखायनो नुबाय. दंफां थाबा किमान मोजां साया साया जायो. नुबायना? गथ'फोरजों दख'नाय नायसै. हिस्ट्रि फिस्ट्रि थानाय नंला आरो एकदम गालाय गुजाय गाग्लिजोब्बाय आंखौ. दाबो बेबिसो बियो. दाबो बाम जायो आंजों. उनथिं जिराया आंनि दख'नाया सेस. एकदम फास्रायाबो फुरा खुस्रा मुस्रि जाजोब्बाय. आइ माला देरगोन नोङो? हा? बेबिसो नोङो बेबि? सासेयाबो मा मेंबाय नामा नोंबो? मोनबाय क'क्राझार. मोनबाय नै क'क्राझार. बेनोथ' क'क्राझार. आश्विन दादायावनो फरायो. लोगोफोर दिनै आं गाननाय दख'नाया जाबाय लफायनि. ओमफ्राय मिस्टारा लाबोदोंमोन आलारि बुटिक ना? आलारि बुटिकनिफ्राय फार्स्ट कास्टमारमोन. आलारि बुटिकआ जाबाय जोंना प्रियांका आलि लाहारिनि. थ' फसायदों आं दख'नाखौ. नोंथांमोना माबायदि नुदों? सोर फसायनाय? नोंनो फसायदोंमोन ना? नोंनो चुज खालामना लाबोदोंमोन ना? आंजों हसिजों. ओके स' हसि थेंक इउ. हसि आरो मिस्टारा फसायना लाबोदों. थेंक इउ स' माच. आंबो मोजां मोनदों. आंबो लाइट कालारखौनो मोजां मोनो. नोंथांमोना माबायदि नुदों खोन्थादो. दाथ' मोजां दा उनाव मोजां देखायनोसै. सफैबाय जोंनो फार्स्ट नामा? थ' लोगोफोर दा हाबायाव थांनाय सिगां जोङो एसे आरो क'क्राझाराव आदै सासे दङ. ओमफ्राय आदैनि न'आव थांनि खबर लाना फैनि. फुरानि फास्रा नायसाय शिबमा माबायानो हाजनांजोब्बाय. खसा खसि जाजोब्बाय बामना फैनायावनो. बेनो लोगोफोर दख'नाया माबायदि नुदों? बेयाव बाजै मोननाव एकदम टेरेस गार्डेन दङ. किचेन गार्डेन आगोलावबो आं नोंथांमोननो देखायदोंमोन. दा दिनै आरो फैबावबाय नालाय बाजै मोननाव. थ' टेरेस गार्डेन नायनो थांगासिनो दङ जोङो. मा मा दङ भेजिटेबल प्रियांकि? warna gitu. दङ दे थ' जों नायनोसै. Lettuce dong, dragon dong. ड्रेगनबो दं ना? वाव ड्रेगन पुरा न'नि ना बेयो? सब अर्गेनिक. जा मोजां. टमेट'फोरा जा मोजां थायदों. आयौ टमेट' अलकबि. आइ बाबा जों आइयाबो बेनिफ्रायनो लाङो जोलैफोरखौ मादैनिफ्राय. स्प्रिं अनियन
जा मोजां गायदों ड्रेगन फ्रुट दा थायथ'वाखै अलकबिफोरा माखासे मैगं जाखांबायबोनो टमेट' बिराद आराम थायदों नै बान्दा कबि बिथांमोना मालाय बाजार थांलायनाङा बिदि बिराद आराम बे जायगाया एकदम ना बार फैबाय थायो गरम दिनाव थानो रिलेक्सिं एकदम माने बिथिं बे जायगाया सानफ्रामबो बिदिनो थासिगोन खालि टेनसन गैया आरो ना बिल्डिंफोर जागोन होननायनि थ' फ्रन्टआव अपेन स्पेस थाबाथाय मोजां माबायदि आरिस मोजां मोनद' दे सानैबो जिराय आरो सिसिबांखौ जिरायनो हो इमान गिदिर बेयो मोजां मोनबाय दा माबाफोर गायबावगोन ओरैनो डन बस्क' स्कुला बेनिफ्राय नुयो बै ग्रिन कालारनि बिल्डिंआनो बै नुनाया ग्रिन कालारनि थिं नुनायानो डन बस्क' गासैबो फैजोब्बाय ओमफ्राय बिथिं आदैया ओंखाम जाखांबाय आदैखौनो खबर लानो फैदोंमोन ओमफ्राय देहाया एसे गाज्रिमोन दिनै एसे मोजां मोनदों होनदों थ' बिदिनोसै आरोना एसे बैसो जाबाय नालाय मालाबा मोजां मालाबा गाज्रि अब्लाबो मोजाङैनो दङ दिनै नुनानै मोजां मोनबाय ओमफ्राय दा बेबो माने बिजावजालिमोनाबो जों ज' फैदोंमोन थ' बिसोर जों सफैग्रोदोंमोन ओमफ्राय इसोरबो सफैबाय ओमफ्राय दा नै बिथिं मादैयाबो रेडि जाबाय थ' जों ज'नो थांसै हाबायाव बाजिया मालाय रेडि जाबाय मालाखौ नायनि मोजांथार बया नुदों मोजां मोनदों डन बस्क' स्कुला नै शिबम बेबो डन बस्क' जों फैनो बायाव इमान गिदिरनाय डन बस्क'आ माखाथार Congratulations! नै बिथिं हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान दिनै एक्सुवेलि आथिमंगल आरो सानैनोबो थ' बेस्ट विशेस जाबाय सानैनिसिमबो ओमफ्राय नै बिथिं शिबमा आरो फैबाय गावनि डिपार्टमेन्टआव पुचका जानो ओमफ्राय नै जिरायबाय ओमफ्राय बेयाव थानाय माखासे आलासि जोंनि बाजै गावनि आरोना आइनि बिखुनजोनि गामिनिनो नै बिथिंबो बेवाइफोर ओमफ्राय गासैखौबो नोंथांमोना आंनि ब्लगफोराव नुदों आगोलनि ब्लगफोराव नै बिबोनांफोर आंनि समायना समायना गासैबो नै बिथिंबो बिबोनां जायो ओमफ्राय नै अरेन्ज गाननाया मिस्टारनि बिमादै लोगोसे हिन्जाव गोदाननि बिमायं नै बिथिंबो जाबाय हिन्जाव गोदाननि माने बिमायं जायो आरो थ' दा रायज्लायगासिनो नै बिजावजालिमोना दासो आंबो थांगोन गामिनि कोई नहीं नि बिमाया एकदम टेंशनाव मेरे इना आइडिया थ' बिथिं हिन्जाव गोदाननि बिमायं ओमफ्राय लोगोफोरजोंबो थारमाने फैगा बारा लेट खालामासै आरोना डाइरेक्ट माने ओंखाम जानायावनो फैबाय मानोना जों थारमाने आरोबाव गुवाहाटि थांफिननांगौ एसे आथुर गुवाहाटियावबो मोनसे प्रग्राम दङ दिनै थारमाने ओंखायनो थ' दा जिरायना लाग्रोनोसै ओमफ्राय नै बिथिं जाबाय हिन्जाव गोदाननि आरो बिमादै सासे बयबो माने आलासिफोरखौ नायगासिनो दं आरो बिथिं बिजि आरो थ' जाना लाग्रोनोसै नै आलासिफोरा माखासे फैबायानो माने अलरेडि 8टासो जाबायानो थ' जोंबो जाना लाग्रोनोसै थ' आथुर बिथुर जाबाय जोबोद गोथाव जादोंमोन अनलाबो मोनजाबाय आंथ' अनला मोनजाबाथ' बिराद मोजां मोनो थ' नै बिथिं बाजियाबो अलमस्ट जाखांबाय ओमफ्राय नै बिथिं जाबाय हिन्जाव गोदाननि बिफा एकदम पुरा दाबो यां जाना दं आरोना बिराद फिट आरो आमाया
유튜브 달려주기. Ini saja Maria. Mo장 na? Khबर Mo장. ada. 자세히 맞춰 보니 뭐 관심이 Ini Roland na. Ekdom Maria. Video konten này nó ada. Voi ke ba? Le. Bilgasi catering na. De. Oh, zo tha ba? Konse. Kan ba? Abo man. Sabi sada. Sada. Medicine. Bye bye. Sada deh. Không phải chúng nó có đi là nó phải gì Nè. Mày ạ. hay đấy chồng đấy hay một say mà hay đi làm từ video Hey, Ching bacha party. Bacha party. Hello. Hello. ओमफ्राय बिथिंबो आरो हिन्जाव गोदाननि मादैयानो जायो ओमफ्राय आइमोन जिरायबाय आइयाबो थारमाने गोबाव समनि उनाव लोगो मोनबाय बयखौबो थ' ओंखायनो रायज्लायगासिनो दं दा बोरै बाबु नायनि खनसे निशा आर्टिस्ट्री ना निशा आर्टिस्ट्री कन्टेक्ट नाम्बार होखादो कन्टेक्ट नाम्बारा 8638502424 आं होगोन दे स्क्रिनाव अके बाय ayo kelas 1 dong, anu kelas 3 bay. Nanti nak sembilan. Bye bye. Ini Barbie baby ya. Bye bye. Tangsay. Hello. Logofer, हाबानिफ्राय ओंखारबाय दा डाइरेक्ट थांगोन गुवाहाटी नै बिज'जालियाबो थांफागोन जोंजों गुवाहाटीयाव ओमफ्राय आदिस आश्विनखौ दोनबाय आइजों बेवाइफोरजों क'क्राझाराव थागोन गाबोन आश्विना एग्जाम जोब्बाथाय लाना थांगोन बेखौ ओमफ्राय जोंना थारमाने दिनै सारप्राइज बार्थडे मोनसे होनांगौ बिथांनि लोगो ना बिथांनि बिजनेस पार्टनार बिथांखौ थ' माबायदि खालामनो हायो नायनोसै दा फार्स्टआव गुवाहाटी थांग्रोनोसै थ' भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम न'आव सफैबाय चेन्ज खालामबाय दा फ्रेस जानोसै एकदम जोंहा ड्राइभार बाबुआबो मेंबायनो ओमफ्राय एसे रेस्ट लानानै थांसै गुवाहाटीयाव माने फुङावनो खारला खारलि खालामना थांनो नालाय दसे रेस्ट लानोसै बेनि उनाव थांगोन ओमफ्राय नायनोसै गुवाहाटीयाव खैथायाव सहैयो ओमफ्राय मा खालामनो हायो सारप्राइजआ माबायदि जायो थ' दसे उनाव लोगो मोनफिनसै दसे रेस्ट लानि एकदम हाला खर'आ थिं थिं सादों एकदम थ' लोगोफोर रेस्ट लानाथ' मोनासै चेन्ज खालामबाय थ' मोखां सोखां सुबाय एसे फ्रेस मोनबाय दा थांसै गुवाहाटीयाव थ' थुदो जोंजों गुवाहाटीयाव लोगोफोर टाइमा जाबाय 5टा दा जों स्टार्ट होबाय आरोबाव बरपेटा रडनिफ्राय गुवाहाटीसिम मेंखाबाय अलरेडि जोंना ड्राइभार बाबुआ माबायदि Oh, पापानि मबाइल नङा बिज'जालिखौ दोननो फैदोंमोन गणेशगुरि जापुरि गावगाव रुमाव सफैबाय ओमफ्राय माने मिस्टारनि बिजनेस पार्टनार जे बे आदा बिथांनिनो माने बार्थडे दिनै थ' बिथांनि फिसाजो आरो फिसाला फैनानै जोंनि मोनसे रुमखौ साजायना थांदों बिथांनि थाखाय सारप्राइज थ' नोंथांमोना देखायनि र' रुमा माबायदि साजायदों बेलुन साजाना गालांदों ओमफ्राय बिथिं हेपि बार्थडे लिरदों बेयाव केक हासिगोन जा मोजां केक बानायना लाबोदों माने आदानि फिसाजोआ बिफाया थारमाने क्रिम केक मोजां मोनो खावसे फैबाय सरप्राइज होनो थाखाय ये सरप्राइज देने के लिए यहाँ पे है यति जनेश हाय कर दो
से हेलो। भाभी लोग ऑलरेडी प्री होली पार्टी करके आए हैं। वाओ बहुत अच्छे लग रहे हो एकदम। लोगोफोर आदा मोना सफैबाय दा जों तारमाने एकदम बयबो इयाव जमा डार्क करके रूम देखिने to you, happy birthday to you, happy birthday dear Bhaiya, happy birthday to you. क्योंकि नेता बना भी नहीं थैंक यू क्या सरप्राइज दिया हमने जाना ये सरप्राइज भाभी ने प्लान किया है, आपके प्रीतु भाभी ने। जाइए नहीं जाइए भाभी। कोई गाना नहीं लगाएगा बस। हाँ चलो सब लोग साथ में बार नहीं आए। हाँ तुम इसे इधर आया था क्या? ये आपकी बेटी ने आपके लिए प्यार से बनाया है आपका। थैंक यू अरे Very nice. Very nice, Adi. हाँ हो गया चलो अभी स्पेशल एक सेकंड Next song. to you. Happy birthday to you. Happy birthday dear Bhaiya. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you Bhaiya. Happy birthday to you. ये क्या था ये एकदम कम चॉकलेट क्या आटा थैंक यू कौन एकदम हम लोग खा के आए नहीं खाएगा एक साथ खाएगा जाना आदा मोना तुमने अलरेडी इसोर डिनार खालामना फैखादों। इसना अलरेडी होली पार्टी दंखायोमोन। ओमफ्राय दा जोंनि थाखाय पेकिं खालामना लाबोदों। जानोसै गार्लिक नान, ओमफ्राय माबा मा होनो काला दाल, पनीर। टेस्ट खालामसै। पिएगा भी नहीं। आज पहली बार बना रहे हैं बहाना चाहिए बस दोस्त के नाम पे। ये दोस्त के लिए। आदि को गिला चुलाई बोलते हैं इसको। लुफर आलासिफ्रा थांसिगोन, भाभी मोना थांसिगोन। थैंक यू भाभी आने के लिए। थैंक यू वर्षा वेलकम भाभी, थैंक्स आने के लिए। अच्छा लगा सबसे मिलके इधर यति। बाय बाय। और फिर कब मिलेंगे हम लोग? जल्दी मिलेंगे अभी हम लोग। फिर जल्दी मिलेंगे। यस जल्दी मिलेंगे अभी। बहुत जल्द मिलेंगे। बाय बाय। ओके बाय बाय बाय। गुड नाइट। बाय बाय। आदि बाय बाय। बाय।